खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। बिसि फिसाफोर थाखासेयावबो हिनजाव गदाय लाबोनानै खैफोदाव गोग्लैदों आसाम पुलिसाव साख्रि मावनाय सासे सुबुङा। हरिदेब दास मुंनि सासे पुलिस मावसुमाया खैफोदाव गोग्लैदों होननानै मोनथिनो मोन्दों। फिसायनि नैथि हाबा लानायखौ लानानै बिसि गिबिया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो अजद हैदोंमोन, जायखौ लानानै गिबि मन्थ्रिया पुलिसखौ हमनो बिथोन होयो। मख'नो गोनांदि हावलिनि आसाम पुलिसनि 28 एफिबिएनआव साख्रि मावनाय हरिदेब दासनि न'खौ मुकालमुवानि नारुवायाव होननानै मोनथिनो मोननाय जादों। उदालगुरिनि माजुलि साहा बागानाव दुंहाव थासारि बागानाव दुंहाव थासारि सोमजिदों। बागाननि डिपुटि मेनेजारनि हेंथायै मुगैथाव अजद सिखारदों। मेनेजारनि बांला न'आव खामानि मावग्रा सानै सिख्लाफोरनि सायाव आथोनारि अनागार खालामनायनि अजद सिखारदों। मेनेजार इम्तियाज रहमान मुंनि सुबुंनि हेंथायै बागाननि मावसुमाफोरा रागा जोंखांना खुद्रिसारदों। आथिखालाव दायनिगिरि इम्तियाज रहमानखौ पुलिसआ खाबाय आरो बिनि हेंथायै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानै मोनथिनो मोन्दों। आरोबाव सासे बर' आइजोआ मैदेरजों गाग्लोबजानानै जिउ खोमानो गोनां जादों। तामुलपुर जिल्लानि 2 नं फिफ्लानि गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोआ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो। जिउ गोमानाय आइजोखौ 48 बोसोर बैसोनि जनाखि बसुमतारी होननानै सिनायथिदों। हाग्रानि मैदेरा न' सिफायबाय थानाय समाव खारनायावनो बे जाथाया जायो होननानै मोनथिनो मोन्दों आरो बिथांनि फिसाया खुनुरुखुमै रैखाथि मोन्दों होननानैबो मोनथिनो मोन्दों। क'क्राझार सहराव आरोबाव खनसे सिखावनि उदखार। क'क्राझाराव सिखाव खावनाय जाथायखौ बे समाव खोनाफ्लेनो मोनबाय थादों, जायखौ लानानै ओनसोलनि थागिबिफोरा गिखांनाय मोन्दों। थांनाय रबिबारखालि क'क्राझारनि रेलवे बिफाननि क्वार्टाराव आरोबाव सिखाव खावनाय जाथाया सोमजिखांदों। बे सिखाव खावनाय जाथाया क'क्राझार रेलवे स्टेशन मास्टार चन्दन कुमार मुंनि सुबुंनि क्वार्टाराव जादों। चन्दन कुमारनि बिसि सुमन कुमारीया खौरांगिरिफोरनो फोरमायनाय बायदिब्ला बे जाथाया सोरांसि समनि 4:30 समाव जायो। सिखावआ गंसे स्लाइडिं खिरखिखौ खुलिनानै न'आव हाबो आरो गाहाय दरजानि थालाखौ देखावलाङो। बे सिखावआ गंनै मबाइल फन, नोगोद रां आरो सना रुफाफोरखौ लानानै थाङो। न'खरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला सिखावआ सनानि मंगलसूत्र, रुफानि फाइल, आस्थाम आरो गुबुन बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ लानानै थांदों। उदालगुरि जिल्लानि सासे फरायसाया रांखान्थि जेंनायाव गोग्लैदों। बर' फरायसा महितुस ब्रह्मनि सिमां नुनायाव थोजासे रांखान्थि गैयैया हेंथा होदों। भकतपारा हालामनि 2 नं कसारीपारा गामिनि बिफा महेश कुमार ब्रह्म आरो बिमा सोमश्री बसुमतारीनि फिसाज्ला महितुस ब्रह्मआ IIT BHU वाराणसीआव फरायगासिनो दङ। बे समाव महितुस ब्रह्मआ बाय'केमिकेल इन्जिनियारिं आयदायाव 2nd सेमिस्टाराव फरायगासिनो दङ। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बिथाङा रांनि आंखालाव 3rd सेमिस्टाराव मुं थिसननो हायाखै होननानै मोनथिनो मोन्दों। 20 जुलाइ एबा दिनैनो मुं थिसननायनि जोबथा सान। बेनिखायनो महितुस ब्रह्मनि नखरा BTCनि चिफ हाग्रामा महिलारीजों लोगोसे जायगानि EM MCLA आरो जिल्लानि मन्थ्रि चरण बर'नियाव रांनि अनसुंथाइ हरनो गुरैयै खावलायहरदों। थांनाय सानखालि मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। लामानि जाब्रबथायाव सानै सेंग्राया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों होननानै मोनथिनो मोन्दों। मजगुरियाव बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाया सोमजिखाङो। थैनाय सानै सेंग्राफोरखौ प्रिन्स मेस आरो प्रेम कुमार विश्वकर्मा होननानै सिनायथिदों। सानैनिबो न'आ गलाघाटआव होननाबो मोनथिनो मोननाय जादों। आरोबाव मोनसे जराया कुमार भास्कर बर्मा सेतु दालांआव जोनोम सान फालिनानै पुलिसजों हमजादों। 16 जुलाइखालि बे दालांआव फिसाया बिसिनि जोनोम सानखौ फालिफैदोंमोन आरो बे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनाव भारालुमुग हान्टामेला पुलिसआ बे सानै बिसि फिसायखौ खायो आरो बिसोरनि गारिखौबो जब्द खालामो होननानै मोनथिनो मोन्दों। मोनसे मुगैथाव जाथाय। उदालगुरियाव सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानानै दुथाङा पुलिसनि आखायाव गोग्लैदों होननानै मोनथिनो मोन्दों। बे जाथाया माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं राङापानि गामियाव जादों होनना मोनथिनो मोन्दों। सासे 11 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौनो जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाया ओनसोलनाङै सोमोखांहोदों। रागा जोंखांनाय गामिनि सुबुंफोरा दायनिगिरिनि हेंथायै गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों होनना मोनथिनो मोन्दों। नखराव रावबो गैयैनि खाबुखौ लानानै गामिनिनो 27 बोसोर बैसोनि मिलन छेत्री मुंनि दुथाङा 11 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौनो जिनाहारि खालामनो नाजादोंमोन।
कसुगावनि सोनाब थाखामपुर गामिनि राजेश दैमारी मुंनि सासे सुबुङा बे समाव गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दङ होननानै मोनथिनो मोन्दों। राजेश दैमारीया गोबाव समनिफ्रायनो ब्रेन टिउमार बेरामजों नाख्रेबजानानै गोग्लैसोनानै दङ। राहा गोथे जानाय नखरा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीजों लोगोसे एमएलए एबा इएम रबिराम नार्जारिनिसिम रांनि हेफाजाब हास्थायहरदों। रायजो राजाफोरा अन्नानै राङारि हेफाजाब हरनोब्ला एकाउन्ट नम्बर 386872191167 IFC कोड SBIN 000119 आरो जानबुं नम्बर 8761944091 आव सुलाद लाहरनो हागोन होननानै नखरनि सुबुंफोरा फोरमायहरदों। इलेक्ट्रनिक मुवा खावनायनि दायाव सानै सिखावखौ हमनो हादों। बरपेटायाव खावनाय मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों पुलिसआ। हावलि पुलिस हानजाया भारतीय न्याय संहितानि सेक्सन 303, 317 आरो 3 नि सिङाव रेजिस्टार खालामनाय हावलि पुलिस थानानि केस नं 118/2026 जों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ राकेश उद्दीन आरो गनी खान मुंनि सानै सुबुंखौ खायो होननानै मोनथिनो मोन्दों। दायनिगिरिफोरा गंसे इलेक्ट्रनिक गलानिफ्राय इलेक्ट्रनिक मुवा बेसादफोर खावनायाव लोब्बा दङमोन होनना अजद होनाय जादों। पुलिसआ बिसोरनि कब्जानिफ्राय गोबां खावनाय इलेक्ट्रनिक बेसादफोरखौबो बोखांनो हायो। सेमिकन्डाक्टर खोन्दोआव आसामा गावनि रोंग'थिजों सुबुं धोन सोरजिनाय थांखिजों गोबां बिबांनि इनभेस्टमेन्टनि जोहै इक'सिस्टेम जौगाखांनायनि बिथांखि लाबोदों होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनानै होदों। सेमिकन्डाक्टर बायदि गिदिर दारिमिनाव गोनांथि जानाय फिसा फिसा मुवाफोरा आसामनि फिसा आरो गेजेर थाखोनि दारिमिनारिफोरा दिहुननो हानाय बिथिंखौबो नोजोर होनाया जोंनि थांखि होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। गसाइगावनि सौथारायाव थानाय मोब्लिबनि साब स्टेशनाव एमएलए रुपम रायआ स्रोदै नायगिदिंहैदों होननानै मोनथिनो मोन्दों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सौथारायाव मावबाय थानाय मोब्लिब साब स्टेशनाव नायगिदिंहैदों बावखुंग्रि बिधानसभा बियाबनि एमएलए रुपम रायआ। दान मोनसेनि गेजेरावनो लुफुंनानै बेखेवनानै होनो बिथोन होदों एमएलए रुपम रायआ। गोबाव सम जालांबाबो आबुङै मावफुंजायाखैमोन बे मोब्लिब साब स्टेशना। बे हाबाफारियाव बिथां एमएलएजों लोगोसे एमसिएलए एन्टास आली बिथाङाबो बाहागो लायो होननानै मोनथिनो मोन्दों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै रायजो राजाफोरजों सावरायलायनायजों लोगोसे थिकादारफोरखौ आद्रा थानाय खामानिफोरखौ थाबैनो गासैखौबो मावफुंजोबना होनो बिथोन होयो।